मोथो गोरबोआ नोंखौनो हास्थायो सिमांनि नों रानि जाना गेलेफैयो आंजों साना मिनिखैनो मिनि गुवाहाटी टाउननि नों साबसिन बर' सिख्ला नोंखौ नुयोब्ला लोगो मोनोब्ला गोसोआ आंनि फाग्ला जायो खानाय बिलाइयाबो आंनि गोसो गोरबो खावनानै लाङो थागोना नोङो बाजै अ बाजै बुजियोब्ला सना गोसोनि रावखौ दा खालामसै नों गोदाव सोराव प्लिज नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो बे बेल आइकनखौ बोना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'डआ नोंथांमोननिसिम सहैयो आरो नोंथांमोना गिबियै बेखौ नुनो थाङो प्लिज